बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव खौरां। 2024 मायथाइनि फेब्रुवारि दानाव जानानै थांनाय हायार सेकेन्डारि आनजादनि फिथाइखौ 9 मेआव फोसावनाय जादोंमोन आरो बे एचएस आनजादाव गोबां फरायसाफोरानो गोबां मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। थिग बेबादिनो सासे फरायसुलियाबो बर' बिजोंजों फरायनानै बर' आयदायाव आसामनि मादावनो बयनिख्रुइबो बांसिन नम्बर लानानै एचएस आनजादखौ उथ्रिसारनो हादों। नंगौ, गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्लानि गरेस्वर महिपारा हालामनि फुख्रिपारा सेंसाफार गामिनि बिफा सासिराम बर'नि फिसाजो राधिका बर'आ इउएन एकाडेमि क'क्राझार फरायसालियाव फरायनानै आसामनि मादावनो बर' आयदायाव 97 नाम्बार लानानै एचएस जोबथा आनजादखौ 89.6 जौखोन्दो लानानै सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादों। राधिका बर'आ बर' बिजोंजों फरायनानै आसामनि मादावनो बयनिख्रुइबो बांसिन नम्बर लानानै सेथि मासियाव उथ्रिसारनो हादों। थारैनो बियो जोंनि हारिनि थाखाय गोग्गाथाव आरो गोजोनथाव बाथ्रा। खुलुमबाय, आंनि मुङा फरायना राधिका बर' आरो आङो तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय महिपारा हालामनि फुख्रिपार सेंसाफार गामिनि सासे फरायसुलि। दिनै आङो एचएस आनजादाव बर'आव 97 मार्क लानानै आसामनि टप लिस्टआव मोननो हादों आरो आङो इउएन एकाडेमि क'क्राझार स्कुलनिफ्राय। गासै आंना जौखोन्दोआ 88.6 जादों, ओमफ्राय आरो बड'आव आंना 97 हाइस्टमोन आरो इउएन एकाडेमि क'क्राझार स्कुलनिफ्राय। फरायनायावथ' बेसिकलि आं रावनिफ्रायबो हेफाजाब मोनाखै, माने जोंना बाव बांद्राय आं सेल्फखौनो स्टाडि खालामदों आरो जोंना बेयाव रुल दंखायोमोन। आं हस्टेलाव थायो नालाय मेक्सिमाम फुङाव जोङो 2 आवार्स फरायनांगौ आरो इभिनिं टाइमावबो जोंना 2 आवार्स फरायनांगौमोन आरो बेसिकलि 4 आवार्स जायो। ओमफ्रायो आङो बिदिनो गावनो सेल्फ स्टाडि खालामदेरोमोन। बिदिनो आङो बिदि मार्क्सखौ स्कर खालामनो हादों आरो। टिउसनथ' माने जोंना बे हस्टेलनिफ्राय जेरावबो ओंखारनो मोना नालाय, ओंखायनो जेबो टिउसनफोरबो लानाय जायाखै। जास्ट सेल्फ स्टाडि आरो टिचारफोरनि गाइडेन्स आरो फोरोंनायजोंनो। इयुनावथ' आङो साइन्स लानाय बाय'लजि स्ट्रिमथिं लानाय नालाय इयुनाव आङो डक्टर लाइनथिंनो फरायनो सानदोंमोन। प्रिपारेसन एसे खालामदोंमोन, बाट आं दा नै इयारनिफ्राय एसे बांसिन मोजां प्रिपेयार खालामनो नाजादों आरो। फार्स्टआव आङो आंनि फेमिलिखौनो आं फार्स्टआवनो साबायखर बावनो सानो आरो लोगोसेयैनो जोंनि बे महिपारानि दुलाराय बर' फरायसा आफादनि सार बिथांमोनखौ आं मा होनो साबायखर बावनो सानो, मानोना बिसोरनि बिथोनजोंनो खावलायलांनायजोंनो आङो दिनै इउएन एकाडेमि क'क्राझाराव एसेबाबो थुलुंगा मोननानै आङो एडमिसन लायनो हादों आरो जानो हागौ आं बे स्कुलाव थाहैनो थाखायसो बेसेबां बायदि मार्क्सफोर स्कर खालामनो हादों। मुङा मुस्रि सास्तिराम बर', गामि आंनिया फुख्रिपार सुपा सेन्साफारनि। आं दा आंनि बे जाय एचएस आनजादाव नामखौ पास खालामनाय आंनि फिसाजो बियो राधिका बर'। बियो क'क्राझार इउएन एकाडेमियाव फरायदोंमोन। दा बियो फार्स्ट जोंनि बे महिपारानि इउएन एकाडेमियाव फरायदों। थेवबो जोंनि बर' रावखौ मोजाङै लाखिथों होननानै आं थेवबो स्कुलाव दोनथाबदो आरो। दा दिनै बिसिनि मोनहैबाय। दा आरो जोंनि मेट्रिकखौ बियो फार्स्ट डिभिजनाव स्टार मारिदो फार्स्टआव। बेनिफ्राय दुलाराय बर' एबसुनि गथ'फोरा आंखौ बाय थुलुंगा होफैनानै बिसोरो लाना थांदो आरो क'क्राझार इउएन एकाडेमियाव। जोंनिनो आंनिनो खाथिनिनो मनेस्वरनि फंबाय बापुराम बर'दों आंखौ जगाजग खालामफैना बिसोरनो लाना थांनायसै आरो एबसुनि गथ'फोरा। बेयाव आफादगिरि हिसाबै फैलाव दङमोन नामा? फैलाव दङमोन। बिसोरनो रायज्लायना दोनहैदो आरो इउएन एकाडेमियाव। दाथ' आं जेबो बुंनो हाया। आंनि बे गथ'आ बुंदों मा डक्टर लाइनावनो फरायगोन होनना सानदों। दा आंनियाबो थाखा फैसा गैया, जेबो खालामनो हाया जादों दा। सोरनिबा माबाफोर अनसुंथाइफोर मोननायनि गेजेरजों फरायनो हायोबा मोजां सानदोंमोन आरो। दा बे रोखोमै सोरनिफ्राय मोनगोन बेखौबो बुंस'नो हाया जादों आरो आङो। सरकार माने दा इउपिपिएलनि सरकार जोंनि दा बिटिसिनि प्रमद सार दोङो। बे प्रमद सारा सुपार 50 मोनसे दिहुनदो होननाय खोनादों। बे हिसाबै
बिथाङा दा सुपार 50 जों हेफाजाब मोनोबा आरो रायजोनि थुलुंगा बा दुलाराय फरायसा आफादनि गथ'फोरा जगाजग खालामना होयोबा आं बांसिन साबद्राय मोनगोन होनना सानदों आरो थाखा फैसा एरैबाबो आंनिया गैया आं हाजिरा खामलासो मावना थायो होनबाय बांला आरो न'आबो जोंनिया माबा नङा इमान साख्रिनि लाइन गैया खेथि बाय दों बेखौनो मावनानै जों दा थायो